मैया एबा थांनाय बृहस्पतिबारखालि चिरां जिल्ला बेंटल फरायसालिमानि भबेन चन्द्र औवारी अडिटोरियाम हलाव 2022 मायथाइनि एचएस आनजादनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदा फरायनानै सेथि मासि उथ्रिसार जानाय टप 5 फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों बेंटल फरायसालिमा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथाङा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि सुशील इसरारी, चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि डक्टर रिडियन नार्जारी, बेंटल जुनियर फरायसालिमानि गोरायुं सानसुमा इसवारी, बेंटल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सोमदोन औवारी, नेहाथारि डेभिड बसुमतारी, बेंटल फरायसालिमा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांमोनजों लोगोसे गोबां फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लायो हाबाफारियाव। जोबोद गोजोननाय मोनदों। बेंटल फरायसालिमा दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादा बेंटल सिनियर सेकेन्डारि स्कुलाव 2022 मायथाइयाव हायार सेकेन्डारि जोबथा आनजादाव आर्ट्स आरो साइन्सआव जायफ्रा टप 5 मोननो हाबाय बिथांमोना मोनसे मोजां हाबाफारिनि गेजेरजों दिनै बरायदों आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै बिराद गोजोननाय मोनदों। जों दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे खोथाखौ जों गोथौयै फोथायो जे बर' हारिया जुदि दावगानांगौब्ला बर' हारिया जुदि जौगानांगौब्ला सोलोंथाइनि गेजेरजोंसो बर' हारिया जौगागोन आरो बेनि थाखायनो जोंनि जे जेनेरेसन जोंनि जायफोर फरायसाफोर दङ स्कुलाव फरायनाय, कलेजाव फरायनाय, इउनिभारसिटियाव फरायनाय बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादा थुलुंगाखां होनो थाखाय जों बोसोरफ्रोमबो बिथांमोना मोजां जायफोर उथ्रिसारनो हायो बिथांमोनखौ जों बरायो आरो जों मिजिंथियो आथिखालाव जों नुदों दुलाराय बर' फरायसा आफादा जों हिसाब खालामदोंमोन बर' हारियाव दाबो लेखा रोंनायनि अनजिमाया अनलि 50% माने जों 150 जोनाल'सो लेखा रोङो, 50 जोना जों दाबो लेखा रोङा। ओंखायनो बे अनजिमाखौ जों बोरै जों आवगायहोनो हायो, जों बोरै बांहोनो हायो, बेनि थाखाय फैबाय थानाय 2 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सोलोंथाइनि बिथिङाव खामानि मावनो थाखाय जों मोनसे थांखि लानाय जादों।